खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मिउजिक इउट्युब चेनेलाव फिन फोरबो जिसुनि मुङै गाहाम हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। बिबिसिनि सिङाव थानाय दैफं दखरा माने जोंनि मण्डलियावनो जागोन, गामियानो जाहैबाय दैफांकुटि बाप्टिस्ट चार्च। स' बिदिब्ला नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम नायलायदो आरो जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ना लोगोफोर। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, लेट्स गो। दायो बनायगासिनो दोङो, नै नायलांबाय थादो लोगोफोर, जाफ्रामबायानोसै। आङो गाबोन फुल खिथिगोन जानायखौ। नैबे कयारनि लिडार, आनसलिक कयारनि लिडार जाफ्रामबायानोसै, नै होगासिनो आरो थांबाय। दा गामिनि सिख्लाफ्राबो दिनै साफा खालामनो फैदोंमोन, दायो बिथांमोना साफा खालामखांबाय। ओमफ्राय दायो बेबायदि माने बाहेरावहा बेबायदि जागोन आरो राउन्ड जागोन, ओमफ्राय सिङावबो बिदिनो जागोन। सिंनिखौबो आङो दायो नोंथांमोननो देखायनो नाजानोसै, माने कमप्लिट जायाखै आरो नै सिङाव बेबायदि जानानै दङ। नैबे जाहैबाय मेन स्टेज, नैबे साइडसिम बेबायदि बनायबाय दायो, बनायनानै दोनदों। बाय गोदोर मा जागोनलै बेयाव, मा जागोन गोदोर, मा जागोन बेयाव? 100 टाइम्स दैफां आनसलिकनि माबा फेल'शिप, जेनेरेल फेल'शिप माब्ला जागोन? 25-26 आरो 26 इउथफोरनि कम्पिटिसन दोङो। औ, बेनिफ्राय मोनाव आरो बिदिनो जेनेरेल सार्भिस। औ, देवबारे बेलासिहालागै। धन्यबादसै खोन्थानायनि थाखाय। जाहा बिथांमोना मावगासिनो दङ। बेयाव फुरा सिलिं होजोबगोन आरो जाजोबब्ला आं नोंथांमोननो देखायगोन। बे मेन स्टेज जाहैगोन, गोजौआवहाबो सिलिं होगोन आरो बै खानाय दङ ना बेयावहा सिलिं होजोबगोन आरो। लादों दा आङो दायो आलुखौ लानो नागिरदों। बिथाङा जोबोद मावगासिनो दङ हारसिङै, स्टेजनिखौ मेन स्टेजनिखौ मावदों। नै आलु बिथाङा नै दोसिगोन दे, बरिया दे दोना होथार। दे कन्टेक्ट खालामनो हागोन, कमेन्टआव होबानो जाबाय। कमेन्टआव हरोब्लासो नोंथांमोना माने माबायदि कन्टेक्ट खालामनो हागोन बेखौ आङो फेसबुकनि गेजेरजों कन्टेक्ट खालामगोन आरो। जोबोद मोजां दों नै बोथोरा, जोबोद थान्दा, माने हरावबो मावनोसै आरो गाबोन सानावथ' टाइम गैला नालाय। दायो गोबां बिदिनो डेक'रेसन बेखौ फिनिशिं खालामनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थादों। प्राय फिनिशिंआनो जाबाय आरो 99% जाबाय। आं गाबोन मोजां खोन्थिगोन नोंथांमोननो। दायो आङो डेक'रेसन माबायदि खालामगोन बेखौ आङो दिन्थिनो नागिरदों। नै नायदो लोगोफोर, नै बिदि डेक'रेसन खालामगोन, माने बेयाव लाइट जोंजोबगोन आरो बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन गाबोन। नै माबायदि बनायदों नायदो, हिसकियानि अननायाव जागासिनो बेफोर गासिबो। आं दायो एसे हेल्प होबाय, माने एसे खामानि थानायखाय आं थांग्रोबाय आरो दायोथ' आङो हेल्प खालामनो हायासै, अब्लाबो बिथाङा जोबोद खस्थ' खालामदों। नैबे गेलदां नोंथांमोनाथ' आंनि चेनेलाव बिसोरखौनो नुबाय थाखागोन आरो। नै सारा जाहा दायो आङो सफैबाय, नायलांबाय थादों नै माबायदि डेक'रेसन खालामदों। नैबे जाहैबाय चार्च, बे गिर्जा न' आरो बेसिं लेडिस हाबगोन, नैबेसिंहा जेन्टस हाबगोन आरो लामाया बे मोननै। दायो चेयार बहायबाय थादों। चेयारखौ बहायजोब्बाय। बैयाव ना सुगासिनो नै ना।
ना नायना होदों ना जोंनि फुख्रिनि बियो औ Abu biyo nebe komol kaat sing saयगासिनो नै pas penuh. बे जाहैबाय मेन स्टेज बारा एसेबां देलाय होआखै आरो सिम्पोलैनो देलाय होदों दुइ हाजार केपासिटि नैबेयाव गाहाय आलासि जिरायगोन आंखौ रायसोदों बे केकखौ लानायनि दायो साखोन लोंनो होआखै दा उखैना दंमोन ना नायाव जेबा लोंजादों दे माबायदि माइरङा खिथो माइ बिदिनो बेसेबां बेसेबां 30 थाखा बेयावलाय जोंनिया जागोन बेखौ लायो नै माइरं सुनो फैबाय नै दे खामानि मावना होग्रोदो मोजांलै मोजां लाखांबाय नै आङो आं दाइनियावहाय दं थारमाने ना फ्राय खालामगासिनो दङ नै बे गोथां आरो हालदै होनानै दोनदों बेयाव फ्राय खालामबाय माबायदि खालामदों आं नोंथांमोननो दिन्थिनोसै नै ओइ मा होदों बेयाव लायनानै दे चिकेन मास होनो दा बेखौ अ हनै रंदों सोलायलायगोन नोंनिया नोंनिया wah pada dia udah ikut tender na ayo labra poro labra kemana deh haji ini labra ke Pasi bisa song Pasi nih bisa pakai dah ini bisa pakai sini bila labra na Pasi ya Pasi sebiak labra mana pak ya kasih nih kau ini deh dengar Tolong dong, tapi tahu. Ya, lumayan ada. Bila mak? Tali, nusuk dong. Ya. Mana ni lo? Ya. Cik saya jalan boleh ya. Saya bisa ngang, kita tergerak naik ke sini lagi terus, ya. Gampang belum. Kita tergerak dong. Taman nongkrong kan kawan jaga. Haram ni kan? Mana ni bang? Apa program ni? 100 times. Compass race. General fellowship. Centenary fellowship. Dah boleh tanggung sih.